lwgwpwr नै जोंनाव आब' दंफैयो मा नाम मोनलाय आब'ना Anjima Narzary Anjima Narzary आब'आ मा सिनेमायाव लायामोन आब'ना Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि नैबे दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायबाय। जोंहा दिनैनि दखानाव कास्टमार दं आरो ओमफ्राय सानै आब'मोनहा हेयार स्पा खालामगोन। दाख्लि हेयार स्ट्रेट खालामजादोंमोन ओमफ्राय सासेया दिनैहाय खानाय स्ट्रेट खालामनो फैदों आरो बै आब' सासेया बेहा खानाय स्ट्रेट खालामगोन। माखासेया दाख्लिनो बोखादों बिसोरो सुजानो फैदों आरो दिनैहाय। नैबे आब'आ बे सासे सुजागोन आरो ओमफ्राय बैथिं दंबावो सासे बे आब'नि लोगो। नोंथांमोना बेखौ सिनायदोंना सिनायाखै? बे माने आब'आ मबे फिल्म एलबाम बिनि एक्ट्रेसमोन। नोंथांमोना सिनायाखै जानांगौ, माने गोबाव जाबाय बे आब'आ माने फिल्म लायैया 2002आवनो लादोंमोननो। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो मिन्थिगोन आरो माने बे आब'आ सोर एक्ट्रेसमोन, मा फिल्मनि, अबे एलबामनि, मा नाम, अफाय थायो। बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलां दे लोगोफोर, नङाबा मिन्थिनाय नङा नोंसोरो। नै जोंहा कास्टमारा सासे हेयार कालार होनो फैबावबाय लोगोफोर। बेखौबो भिडिअ लानोसै होननानै आं भिडिअ लाबाय आरो। बे आब'आ सिगां दाख्लिनो सोंफैखादोंमोन ओमफ्राय फैनो सोलाबैखाय फैयाखै आरो बियो दिनैसो फैदों। बिदिबा नायदो नोंथांमोना, कालारखौ होबाय जों। बे आब'आ कपार ब्राउन कालार होनो होनदों ओमफ्राय दायो फोनगासिनो आरो। आंथ' फोनासै, माने आं खानाय स्ट्रेट खालामदोंमोन नालाय, थेवबो भिडिअ बानायबाय आं खानाय बोनायखौ दोनथ'नानैबाबो। आब'आ फोनगासिनो आरो कालारखौ। लास्टसिम नायदे नङाबा फाइनाल लुकखौ मोननाय नङा नोंसोर लोगोफोर। कालारा माबायदि फैयो नायबाय थाबानो जाबाय आरो। नाय लोगोफोर नायदो फाइनाल लुकआ माबायदि नुखो। कपार ब्राउन कालार बियो। बे आब'आ बे कालारखौनो होनो होनखादोंमोन नालाय, ओमफ्राय सेम कालारानो फैबाय आरो। आब'आ माने बिराद फसायदोंनो, खिन्थु आं भिडिअखौ बानायासै, मोखांखौ दिन्थियासै आरो आं आब'खौहाय, माने बे उसुबिदा मोनोना, माने भिडिअआव फैया बिदि लाजियो बिदि होननायखाय लायासै आरो। खालि माने खिथुजों खानायखौल' दिन्थिबाय आङो। नायदो लोगोफोर नै कालारा माबायदि नुदों। नोंथांमोनाबो माने कालारखौ होजानो गोसोबा फैनो हागोन आरो। नायबानो जाबाय माबायदि नुदों। कमेन्टआव लिरनानै हर लोगोफोर, सोर सोर मोजां मोनदों हेयार कालारखौ। कपार ब्राउन कालार आरो बियो। आब'आ बेखौनो होनो होनखादोंमोन नालाय, ओमफ्राय बेनो सेम कालार फैबाय आरो। नायदो नै माबायदि नुदों, दा समायखादों मानसिजों हेयार कालारजोंहाय। lwgwpwr नै जोंनाव आब' दंफैयो मा नाम मोनलाय आब'ना Anjima Narzary Anjima Narzary आब'आ मा सिनेमायाव लायामोन आब'ना सिनेमायाथ' आगोलाव लानाय मा सिनेमा मोनलाय Sonaniastamni ओमफ्राय आरो 13 सोमोदै सिस्टारनि बिलोगो एलबाम बेखौ लादोंमोन आब'आ। गोबाव जाबाय बियो, माने मा बेसेबां मोनथाय आब' इयारा नोंसिना? आगोलावनो लानाय आरो 2002आवनो। दाथ' गोबावानो जाबाय। गोबावानो जाबाय। दा बबेहाय थायो आब'आ? न'आ क'क्राझार भबानिपुर। सिगां अफायमोन जेनेबा नोंसिना? क'क्राझारनिफ्राय बिदि हाबा जाहैबाय। गथ'फ्रा साबेसे जाखो आब'ना दा? गथ'फ्रा 3 जाबाय। बेसेबां क्लास मोनखो? फार्स्टआ PUC पास जाबाय। बड'लेण्ड सुपार 50आव क'क्राझारावनो माबा लानाय जादों इन्जिनियार कचिं। ओमफ्राय सेकेन्डआ 11 क्लासआ ब्रह्म बाबा क'क्राझारावनो बेलेग क्लास। दुइसिना क्लास 3 KBआव। आब'आ जोंनाव माने दाख्लि खानायबो जाफैदोंमोन नालाय, ओमफ्राय दिनै सुजाफैदों आरो। दाख्लि भिडिअ बानायनो नागिरदोंमोन, ओमफ्राय जों माने बानायासै, हास्लाबासै नालाय। बे आब'मोनहा थांनो एसे हाखु दाखु जादों नालाय आरो, ओंखायनो बानायनाय जायासै। आब'नि लोगो दंबावो, ओमफ्राय बे भिडिअआव फैनाय नंला, लाजिनो एसे। आब'नि फिसाला फैदों आजाराव। आब'आ जा गोबावसैमोन नै। दे बिदिबा लोगोफोर दोनथ'नोसै। आब'मोनहा माने थांनो नागिरदों नालाय, खानाय सुखांबाय दायो। आब'आ एसे माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो जुलि नार्जारी। जुलि नार्जारीनियाव लोगोफोर नोंसोरो साबस्क्राइब खालाय, लाइकबो खालाय, शेयारबो खालाय। मोजां थाजारो। बाय बाय।